जोंनि बर' बिसाफोरखौ न' सेफायनानै जिसिबिफोरजों हुरलाबजोबनाया सोर बिनि प्रुफखौ आं होनो नागिरदों हा बिथांमोनानै प्रमद बर' बिथां सार उरखाव गोरा सार 2023 नि 12 जुनाव मोनसे मिटिं एडप्शन खालामदों माने लेखा लिरदों माने मिटिं जादों मा खालामनांगौ बेयाव बिथांमोना लिरदों नै जे सरकारि हायाव थानाय साफ्रोमखौबो रेगुलार एभिक्शन खालामनांगौ दादाया सोरनि हाग्रामानि ना प्रमद बर'नि प्रमद बर'आसो गभर्नमेन्ट प्रमद बर'आसो बे लेखाखौ लाना फैदों बेयावनो प्रमद बर' बिथाङानो लिरनानै लाना फैखाबाय जे एभिक्शन खालामनांगौ बिनिखायनो एभिक्शना कन्टिनिउअस जागासिनो दं दा इलेक्शननि थाखायथ' स्टप थाथ'दों सान्तिपुर प्राइमारि आन्डाराव बे गामि 4 नम्बर सामुदैसायाव आं फैदों आं बेखौनो क्लियार खालामफैदों रायजो राजानि सिगाङाव जोंहा जा एभिक्शन जालांबाय जोंनि बर' बिसाफोरखौ न' सेफायनानै जिसिबिफोरजों हुरलाबजोबनाया सोर हुरलाबजोबखो आं बेखौ कागज कलमेसो बुंखायो बेखौनो लेखायाव जि दं आं बेखौसो बुंगोन सोर बे न'फोरखौ एभिक्शन खालामखो जोंनि बर' बिसाफोरखौ आलाय आथानि न'फोरखौ सेख्राबजोबखो मन्दिर गिर्जाफोरखौ सोर हुख्रेमजोबखो बिनि प्रुफखौ आं होनो नागिरदों बिथांमोनानै प्रमद बर' बिथां सार उरखाव गोरा सार आरो जोंहा चिफ मिनिस्टारनि मोनसे कल'नियाव गुवाहाटीनि 2023 नि 12 जुनाव मोनसे मिटिं एडप्शन खालामदों माने लेखा लिरदों माने मिटिं जादों मा खालामनांगौ बेयाव बिथांमोना लिरदों नै जे सरकारि हायाव थानाय साफ्रोमखौबो रेगुलार एभिक्शन खालामनांगौ होननानै बेयाव लिरनायानो दंखायो दादाया सोरनि नङा होमबा दाया सोरनि बेयावनो प्रमद बर' बिथाङानो लिरनानै लाना फैखाबाय जे एभिक्शन खालामनांगौ सरकारि हायाव थानाय रायजो राजा बर'आनो जा सिमसियानो जा बांगालानो जा गासैखौबो एभिक्शन खालामनांगौ होननानै नै लेखायावनो दंखायो बे लेखाखौ आं बे रायजोफोरनो होलांगोन बेयाव थानाय रायजोफोरनो होलांगोन दा बेयावनो दंखायनो डेटआ जाबाय 12 जुन 2023 गुवाहाटीयाव जादों नै कनफारेन्स हलाव CM ब्लक नं 1st फ्ल'राव जादों जनता भवन अबा दाया सोरनि हाग्रामानि ना प्रमद बर'नि प्रमद बर'आसो गभर्नमेन्ट प्रमद बर'आसो बे लेखाखौ लाना फैदों बिनिखायनो एभिक्शना कन्टिनिउअस जागासिनो दं दा इलेक्शननि थाखायथ' स्टप थाथ'दों आं खुगाजों बुङाखै लेखायासो बुंदों एभिक्शन खालामनांगौ होननानै लिरनायानो दंखायनो मस्ट इम्परटेन्ट होनना लिरनाय दं बे रायजोनो होलांगोन आं बुंदों जायखिजाया माहारियारि आफादानो फैया मानो सों एभिक्शन खालामनो थाखाय मानो लेखा लिरखो प्रमद बर' बिथांनि नेताफोरा फैयोब्ला सोरबा एमपिनि थाखाय इलेक्शनाव फैयोबा रायजोफोरखौ आं बुंखादों सों बे लेखाखौ मानो लिरना लाना फैखो हा होनोसो नागिरदों नोंसोरो जोङो थानो थाखाय हा होनो नागिरदों खिन्थु नोंसोरो लेखायाव लिरखुमादों सिरि गासिबो एभिक्शन खालामनांगौ बेथ' आलादा जाबायना बिनिखायनोथ' सार्कोल अफिस लेखाफोरा सहैजोब्बाय एभिक्शनखौ धुमधाम खालामबाय जोब्बाय आं बे खोथाखौनो बुंनो रायजोफोरनियाव फैदों फैबावगोन आं आरो बेयाव थाबायनो थाङो इलेक्शनाव थेंक इउ